Kwtal. जों दिनै TTADCनि हेल्थ डिपार्टमेन्टनि नरक साइमान एपोलो ताइसिनि TTADC हेल्थ डिपार्टमेन्टनि बिसिङाव MOU लाइमानि टेलिमेडिसिन डेली इमारजेन्सि ताइ MMU के आबो रकनि जों तालथाम तालब्रै जों सामुं थांनायमानि यागुलो नियाव गुवाहाटीनि एपोलो हस्पिटालाव रिव्यू मीटिंग खालायगा रिव्यू मीटिंग खायै जतनि सेसिनि तिब्रासारनि इश्यू का हेल्थ लाबो डिपार्टमेंट इश्यू का हेल्थ इश्यू रगनो बाहायगेते पब्लिक नि थानि एड्रेस खायमाननाय बाहायगेते बिसिनि तिब्रासार रगनो हेल्थ नि परिसेबा रिमाननाय साखाम रिमाननाय आबनति जों रिव्यू मीटिंग खालायगा रिव्यू मीटिंग खालामनायनि यागुलो जों तैबो कायनै कायथाम गाहाम गाहाम सामुंबो तांना हालायजा खामियानि रिव्यू मीटिंगो नायखाय फायनाय सालो दाक्ति दाक्तिनि जों आबो इमप्लिमेन्ट खायनायनि जों जातियकनाय ओके आं फैनाय जिनि सिरसाबनो नों फायनाय सालो जे मीटिंग लायखा तैबो MMU तेबो टेलीमेडिसिन हाब ताइसिनि ऑप्थाल्मोलॉजी जे आबार रखना या फॉर द रिव्यू में दिस इज वेरी नो द टेलीमेडिसिन सर्विसेस आर पेशेंट और नाइजर में और टेस्ट बजाने ने बंगई इस असुविधा में दङ बनो जों अब वानसगुई और निबान डायग्नोस्टिक सेंटर खायने केरेंबार हॉस्पिटल अब कैसे सिद्धांत बिसमन जों अब डायग्नोस्टिक सेंटर खायने तासारा मोबाइल मेडिकल यूनिट अब जेगा तमनि मोबाइल जों काबां खायसमया गोनां थानाय दरकार दङ अब थांसमया खायने बङै बे कायबा मोबाइल मेडिकल यूनिट प्रॉब्लम बंगे सिद्धा थाना गाड़ी बिसमन संपायनाय बाय मोबाइल मेडिकल खायना कन्वर्ट खायो जों चेकनाय बे कैसा हमारा वन सका टेलीमेडिसिन सर्विसेस और हेरेंबार जेटा कंपनी वो खायना टेलीमेडिसिन हब बे पाँचटा जागा हो যেমন নরসিংহপ্রাগাও নরসিংহী মানে পরে গন্ধাছড়া থানায় মানে পরে বীরচন্দ্রমন্দির কর্ম মনো আর প্রবলেম এই orang juga Serengban Hospital blood bank group program ini bagi jam salai jakta awal executive committee meeting place saya executive committee apa blood bank group program awal aisyah mana na tabuk ADC waje Appolo hospital kulumani je safety man to mane aba haikena a je jaga jaga ker ko khlaipinai na bidak pinai aba magan tabuk zaman je mobile medical unit mobile arane ka যেমন malaria abo malaria abang jawa malaria prone area rawat kai cover kele ore pare kaisa call kaham kai ne ni bangai mobile medical man to samana pas tabo Serengban hospital wa haina mall eye care center problem mai ubishmana emnite tabo mobile medical van unit of najagoin dongo ebar kecha kaham kai ne ni mole arnega eye care center problem mai Serengban hospital thank you taisi samane hike khereng baru jatan na अब सर अब है के तेवटा पर्सनल Kanchanpur yes sir Samono yes sir
গন্ডাসরা শিকারি বাড়ি হ্যাঁ স্যার তাই বীরচন্দ্র মন্ডলী হ্যাঁ। চিনিতি কর্মনি প্রাইমারি হেলথ সেন্টার दङ चिनि एडिसिन अन आ जागायावबो आरो दं बिदिनो चिनि टेलिमेडिसिननि हाबबाय डाइरेक्ट हायद्राबादनि एपल'नि बेस्ट डक्टर चेन्नाइनि एपल'नि बेस्ट डक्टर दिल्लीनि एपल'नि बेस्ट डक्टर गुवाहाटीनि एपल'नि बेस्ट डक्टर आरो दङ बरफ कनसाल्टेन्ट माने तै फाइ खुमुलुङो तै खेरें बार फाइना नांलिया जोंबो चिनि लुट पेशेन्ट लुट दं थांगा जों जतन एपल' बाय नायजारनाय हनै खुमुलुङो फाइबाय हाजार रां करे पैसा करे गारि भारा तंलाइन जागा करे के जोंआबरनो रिड्यूस खायनाय बादि ओ कायबा जागाव ताबो स्पट खायगा आ जागानो आलो करो आरो नायजागे माननाय आबोनि लगे लगे जे जागाव टेलिमेडिसिन हाब करे आरो रके जोंकाय कायबा गारि बाय दङ एमएमयू मोबाइल मेडिकेल यूनिट आ गारि बो बाय बहायनो नायजाखांके आबोबो सेम टेलि हाब हायनो डाइरेक्ट एपल'नि डक्टर बायनो ओ गारियाव दंजोबनो नायजागे माननाय आरो मियाव जों सिद्धांत नाहलायगे चिनि हेल्थनि प्रिन्सिपाल अफिसार डक्टर पार्थदेब बर्मा चिनि सिइउ सिके जमातिया आं चिनि महाराजा बनि चेयारमेनशिपनि मिया जों एपल'नि गुवाहाटीनि एपल'नि हस्पिटाल मिटिं लायखा दाय अब डिसिसन ना लायखा जों फाइनान्सियल दाखि 19 तारिख चिनि अक्ट'बरनि जेंनाय मकलनि स्क्रिनिं जेंनाय दाखि चिनि टेलि हाब जेंजागनो ओ मासनि बिसिङाव जों जेंनानि थाङि दङ टेलि ओ पास्ता जागो टेलिमेडिसिन हाब दाय गारिबो जोंबो मासनि बिसिङाव गारि बाहायनो प्रब्लेम ओके सर थैंक यू बिसायखौ सानना